नोंथाङा मेहेर फिल्म प्रडाक्सनखौ 2022 मायथाइनिफ्राय फुल्लि बा आबुङै खामानि मावफिनसिगोन होननानै मोनथिनाय जादों। दा बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? गिबियावनो डिजि निउसखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं दा 2022 मायथाइनिफ्राय आंनि मेहेर फिल्म प्रडाक्सनाव आङो दा फिल्म सावथुन बानायनो नागिरदों। बे सावथुनखौ आङो 2022 मायथाइनिफ्राय आङो गोसो होसारनानै आंनि खामानियाव आं ओंखारफिनसिगोन। नोंथाङा बेसे मायथाइनिफ्राय जायगा होदोंमोन बर' सावथुन मुलुगाव? आङो 2009 निफ्राय आंनि मेहेर फिल्म प्रडाक्सनखौ जागायजेननाय जादोंमोन। आंनि प्रडाक्सननिफ्राय दासिम मोनबा एलबाम बानायबाय आङो। एलबामफोरनि मुंखौ खोन्थानो हागोन? आं नोंखौ, आंनि बे जोनोमाव, आंजों बैसागुआव, आं दावबायारि, सिजौआरिया बर'नि फार्स्ट बाथौ एलबाम। माब्ला दोनथ'दोंमोन नोंथाङा? आङो किसुमान टेकनिकेल प्रब्लेम आरो जोंनि थांनाय सरकारा जाखिनि प्लेटफर्म होआखैमोन, दानि गोदान सरकारा जोंनो गोदान प्लेटफर्म होनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आङो दा बिसिनि प्लेटफर्म रागाम जाबादि प्रग्राम बानायदों, बिसिनि साननायजोंनो आङो दा गोसो गुदुं जाफिननानै आंनि प्रडाक्सननिफ्राय 2022 मायथाइनिफ्राय आङो खामानिखौ मावलांफिनसिगोन गोसो होनानै। नोंथांनि एलबाम दिहुननायखौ बहाबाफोर लांदोंमोन नामा सिगाङाव? जोंनि समावथ' बे रोखोमनि बिदि मार्केट गैयामोन। आङो एलबामखौ रिलिज जाखांनानै सेन्ट्रेल आबसु आरो बर' साहित्य सभाफोरनि सेन्ट्रेल कनफारेन्सआव आङो एगजिबिसन हलाव लांनानै फानहैनाय जायोमोन। आरो जाबादि आङो प्रडिउस खालामनानै गारबोदोंमोन खरसाफोरखौ, बे रोखोमनि आंनाव कालेक्सन जाबोआमोन। होमबाबो आङो जोंनि सावथुन मुलुगखौ जौगाहोनो आरो बर' हारिमुखौ लाखिनो थाखाय आङो खामानिफोरखौ मावलांबाय थादोंमोन। नोंथाङा दायो सोरबाफोर बर' सावथुन स्क्रिप्ट लिरोबा गोनांथि जागोन नामा? निस्सय, आङो सोरबाफोर जुदि स्क्रिप्टआ मोजांब्ला बिसाजों सावरायनानै आङो जेनेबा माबायदि बोरै मावलांनांगौ बेफोरखौ लानानै आं सावरायलायनानै निस्सय आं आजावगोन। नोंथाङा बिसायाव जयेन जाबाय नामा? बिसायाव आङो रिसेन्टलि थांनाय 3 अक्ट'बराव आङो रौतायाव जयेन जाबाय। मिथिनाया लेट जादों, होनबाबो आङो जयेनखौ जानानै लाबाय। नोंथाङा कन्टेक्ट नाम्बारफोर होगोन नामा? कन्टेक्ट नाम्बारा रिसेन्टलि आंखौ 6900974008 आव मोननो हागोन। थेंक इउ।